फोथायरिफोरनिसिम आङो मान बावनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय बाप्तिस्मा हाबाफारिखौ जोङो आर'जनि जागोन गोथां आरो गोथार महिमाजों बुंफबनाय अनसुला आफाखौबो जों नोंखौ हामबाय जोंनि गोसो गोरबोजों नोंखौ खुलुमदों आरो हामबाय होदों आफा आरो बे जोंनि सिगाङाव बिसेस गोनां खामानि आफा नोंनि थिननाय दा अर्डिनेन्स आफा जोङो बेखौ मावफुंनो थाखाय नोंनि बिथोन नोंनि फोरोंनाय बेखौ मावफुंनो थाखाय जों बेयाव जथुमदों आफा नाय आफा नोंनि गासै बेसादफ्रा बेयाव जथुमफैदों लोगोसे आफा थेवबो आङो बे नोंनि गोनां खामानिखौ मावफुंनो थाखाय गोसोंगासिनो जोंनि कालबारि क्रुसनि बोहैनाय दैजों सुस्रांनानै नोंनि गोथार आशीर्वादनि बाहागो आरो बेयाव नुजाफैनाय जाय बिथांमोना प्रभु बाप्तिस्मा लानो थाखाय थांखि जादों बिथांनि गोसो गोरबो आरो मोदोमनि गोथारजों बे गासै हाबाफोरखौनो गथ'नानै बासायगिरि जिसु ख्रिस्टनि मुंनि बिबार आमेन आङो खावलायदों बाप्तिस्मा लानाया बिथांखौ लानो लोगोसे खावलायनो सानदों मण्डलिनि आलोक आरो खान्थिया अननानै बाप्तिस्मानि समावहाय मदद खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय सेथियावनो मोनसे मेथाइजों जागायनो सानदों जोङो 224 1924 मेथाइखौ जों रोजाबनि अ गाहाम सान नोंखौनो आं सायख'बाय आंनि बिखांगोन जोङो एक फक दफाजों रोजाबग्रोगोन ओमफ्राय जोङो मेथाइखौ दोनथ'गोन ओमफ्राय जोङो बाप्तिस्मानि हाबाफारिखौ 224 जों बयबो गोरोंखा ओमफ्राय फरायनायावहाय 197 अ गाहाम सान नोंखौनो सायख'बाय आंनि बिखांगोन गिदिर रावजों नोंनि आङो सुंद'यै इसोरनि बाथ्रा फोरोंनो लादों बुंनो सानदों माथाइनि लिरनाय थिनिउदा 13 14 आरो 15खौ आङो फरायदों माथाइ थिनिउदा 13 14 आरो 15 बेयाव बेबादि लिरनाय दं जिसुखौ बाप्तिस्मा होनाय बे समाव जिसुआ गालिलनिफ्राय जर्डनाव जहनजों बाप्तिस्मा होजानो थांदों नाथाय जहना बिखौ रायथानानै होनदों नोंजोंसो आङो बाप्तिस्मा होजानो नांगौ आरो नोंसो आंनियाव फैदों जिसुआ बुंफिननानै बिखौ होनदों नोङो बिखौ जानो होदो मानोना जोङो बेबादिनो धोरोम मानिखौ जाफुंहोनो नांगौ जहना बेखौ जाफुंहोनो होबाय जों बेयाव बिसेसकै बाप्तिस्मानि सोमोन्दै जों मोननो हादों जिसु ख्रिस्टनि बाप्तिस्मा लानायनि सोमोन्दै नंथारगौयैनो जिसुआ इसोर मानसि हिसाबै बियो सारि जाफैनानै एग्जाम्पोल दृष्टान्त हिसाबै आरो जोंखौ फोरोंलांनो मानिनायखौ दिन्थिनो बे जोंनो फोरोंदों आरो बे जिसु ख्रिस्टनि जेनाखि बाप्तिस्मा लानायनि ओंथियानो जाबाय जिसु ख्रिस्टनि
जोंनि लागै जोंनि थाखाय थैनाय फबजानाय आरो सुखांफिननाय जेरै दैनि सिङाव बेक्तिखौ जोङो जिबुथुआखौ दैयाव नारसिननाय माने थैबाय थैनायखौ फोरमायनाय जायो जेब्ला सिखांफिनबाय बोखांबाय बे जिसुनि सिखांनाय बेजों मोनसे लोब्बा थानाय ओंथिखौ फोरमायनाय जायो दिनै बे बाप्तिस्मायाव जाय फंबाय बिसेसकै जों मोननो हादों सानै बेक्ति मुं हिसाबै मिलियन मोसाहारि आरो मिस प्रनिमा बसुमतारी बिथांमोना हामसिन जानानै आवगायबोदों आरोबाव जोङो जेब्ला थिसनहरजानायनि 38 आरो 41 पदआव जों नायो पितरा इसोरनि बाथ्रा फोसावनायनि गेजेरजों गोबां मानसिया फोथायनानै जिसु ख्रिस्टखौ आंनि इसोर होननानै बिसोर गोसोआव फोथायदों आरो बासायजानायनि मुङाव बिसोरो गोबां मानसिफ्रा फोथायनानै जिसुखौ नाजावनानै दैजों बाप्तिस्मा होजादों सानसेयावनो जेब्ला जोङो मोननो हादों बे बाइबेल सिडियाव 3000 जन मानसिया फोथायनानै जिसुनि मुङाव बिसोर बाप्तिस्मा लादों बेनिबो रंजानो गोनां आमलाइबादा बाप्तिस्ट मण्डलियाव आरोबाव मोनसे एरदेरनाय बांदेरनायनि मोनसे गाहाम खौरां बिथांमोना मण्डलिनि दायथ' लाफानानै मावलांगोन मण्डलिजों लोगोसे थागोन गासै दुखु दाहाफ्राव बिसोर सहाय खालामगोन बै जों बे समावहाय इसोरनि बिथोनखौ जाफुंहोनो थाखाय मावफुंनो थाखाय इसोरनि इस्साखौ जाफुंसारहोनो थाखाय जाय बिथांमोना गोसो गोरबोजों जिसु ख्रिस्टखौ गावनि इसोर होननानै गोसोआव फोथायनानै नाजावना लाबाय बिथांमोनखौ जों दिनै गासै ख्रिस्ट' फोथायारिफोरनि सिगाङाव आमलाइबादा बाप्तिस्ट मण्डलिनि गासै ख्रिस्ट' फोथायारिफोर लोगोसे दैदेनगिरिफोरनि जों लोगोसे जोङो बिथांमोनखौ बाप्तिस्मा होयो बे समाव जोङो आद्रा थानाय मेथाइखौ जों रोजाबफिनगोन होननानै जों खावलायबाय आंनि खाथियाव बुंनो सानदों फंबाय जाय बिथां मिस्टार मिलियन मोसाहारि बिथांनि आवगायजेनखौ फरायनानै सासे भिडिअ खालामनो बे समाव जोंनि सिगाङाव फंबाय मिलियन मोसाहारि जाय बिथाङा बाप्तिस्मा लानो थाखाय हामसिन जाबाय आं बे समाव फंबायखौ मोननैसो कुइसन सोंनो सानदों फंबाय मिलियन मोसाहारि नोङो नोंनि प्रभु जिसु ख्रिस्टखौ गोसो गोरबोजों फोथायनानै नोंनि खुगाजों स्वीकार खालामनो आंनि इसोर होननानै बिथाङा दायो स्वीकार खालामबाय जिसु ख्रिस्टखौ गावनि इसोर होननानै बे फोथायनानै स्वीकार खालामबाय अब्ला आङो दायो बिफा बिसा गोथारजों मुङै बिथांखौ बाप्तिस्मा होनो आङो दायो बिफा बिसा गोथारजों मुङै बाप्तिस्मा होनो जिसु समावहाय सिस्टार प्रनिमा बसुमतारी जाय बिथाङा जोंनि सिगाङाव दं आङो बे समाव बिथांखौ सोंनो सानदों नोङो नोंनि प्रभु जिसु ख्रिस्टखौ नोंनि गोसोजों फोथायनानै आंनि इसोर होननानै नों खुगाजों स्वीकार खालामो दायो जों बयबो खोनाबाय बिथाङा जिसु ख्रिस्टखौ गोसो गोरबोजों फोथायनानै गावनि खुगाजों स्वीकार खालामबाय आंनि इसोर होननानै अब्ला आङो
बिफा बिसा गोथारनि मुङै बिथांखौ बप्तिस्मा होनाय बिफा बिसा गोथारनि मुङै बप्तिस्मा Togashi 이제 와 그다음에 나 콩도 Last foto kontrani, last foto muda, ini bisa kunani. Makanya lihatnya kini udah solo ada seperti itu. Jiswa baptisma rozamarno दैनिफ्राय गाबखांदों आरो मोखाङा गेवदों आरो बियो इसोरनि जिउखौ मासे फारौबादि ओंखारबोनानै बिनियाव गनाय नुदों आरो मोखांनिफ्राय बेबादि फंसे राव ओंखारदों बेनो आंनि अनजाग्रा बिसाहौवा बेखौ हामजायो आं आकाशेरा बिथिंजाथों फंबाय आरो बिथां आरो गोथार फोथायनाय जिबन खुंनायनि थाखाय इसोरखौ खालामथों बिसोरनि जों आरज खालामनानै फोजोबो प्रार्थना खालामो गोथां आरो गोथार जोंनि जिउनि बासायगिरि अनसुला आफा जों नोंखौ हामबाय आरो हामबाय जेबो जाय बिथांमोना नोंनि सेराव फैबाय नम्बर जानानै गुरै जानानै नोंखौ फोथायनाय सिन सुरुपै आफा बे बाप्तिस्मा दैनि बाप्तिस्माजों आफाखौ दिसु नोंखौ मिथिहोबाय आरो फोरमायबाय आफा प्रभु आफा बिथांमोननि सायाव गेदेर आशीर्बाद थाथोंसै नोंनि दैदेनथायजों नोंनि अननायजोंनो आफा बिथांमोनखौ आफा आत्मिक जिबन खांनो इसिं खांनो आफा जों गोख्रों सायाव गोख्रों खालामनो प्रभु बे बाहागो लानाय साफ्रोमबो बोर होदो हामबाय होसो बे गासै हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय नोंनि अननाय आरो दैदेननायखौ हामबाय नोंजों बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि मुङाव हामबायखौ